हेलौ लोगोफोर दिनै आरो आं नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय जाय भिडिअहाय आङो नोंथांमोननो खोन्थागोन दि एलार्जिखौ जोङो न'आवनो माबोरै जोङो सोखानो हायो। दिनैहाय एलार्जि जानायनि थाखाय दिनै गोबां मानसियानो दिनैहाय खस्थ' मोनगासिनो दङ बिथांमोना एबा गोबां देहायाव सैनांगासिनो दङ। जोंनि देहायाव एलार्जि जायोब्ला बियो ओरैबायदि असान्थि खालामो जे गासैबो देहायावनो जोंनि मानजोबो बेखौ जोङो खुरबाय थानांगौ जायो। जुदि नोङो उन्दुदोंब्ला उन्दुनायफ्रावबो हरावबो बेबायदि गोबांथार माननायनि गेजेरजों मोजां उन्दुनो हाया एबा बहाबाफोर नोङो थाङोब्ला नोंथांमोना गोबां मानसिनि गेजेराव बेबायदि माननानै होयोब्ला नोंथांमोनाथ' माननायखौ नोंथांमोना कन्ट्रल खालामनो हाया एबा हमथानो हाया बेखौ खुरनांगौ गोनां जायो। गोबां मानसिनि गेजेरावनो खुरबाय थानांगौ गोनां जायो। बेयो मोनसे लाजिसिंसिं जानाय बायदि जोंनियावहाय जायो। बेनिखायनो दिनैहाय आं नोंथांमोननि थाखाय मोनसे फाहामनायनि राहा लाबोदों। बे फाहामनायनि राहाया जानो हागौ नोंथांमोननि बे एलार्जिखौहाय सोखागोन एबा नोंथांमोना बे एलार्जिनिफ्राय नोंथांमोना बारग'नो हागोन। नोंथांमोना बेखौ खनसे ट्राइ नायथार। फाहामनायनि राहाखौ आङो नोंथांमोननो खोन्थानायनि सिगां आङो नोंथांमोननो मोनसे बाथ्रा मिथिहोनो सानो। आंनि चेनेलावहाय गिभअवे जागासिनो दङ। नोंथांमोना बेयावहाय बाहागो लानो गोसो दंब्ला नोंथांमोना बेयाव बाहागो लानो हागोन। आङो लिंकखौहाय बे भिडिअनि डिसक्रिपसनावहाय होनाय जाबाय। नोंथांमोना बे लिंकआव थांनानैहाय बाहागो लानो हागोन। आङो फार्स्ट विनारनोहाय 1000 होनाय जागोन आरो सेकेन्ड विनारनोहाय आङो 500 होनाय जागोन। फै जोङो दानिया माबोरै जोङो बे एलार्जिखौहाय जोङो न'आवनो सोखानो हायो बेनि सोमोन्दै जोङो रायज्लायदिनि। गिबि फाहामनायनि राहायाव आङो नोंथांमोननो खोन्थानो सानो। गिबि फाहामनायनि राहाखौ नोंथांमोना लानो गोसोब्ला नोंथांमोननो मोननै मुवा नांगोन। गिबियावहाय नोंथांमोननो गलमरिस नांगोन आरो नैथियावहाय नोंथांमोननोहाय घि नांगोन। बे घि आरो गलमरिस बे मोननैखौ नोंथांमोननो नांथारगोन। बेखौ नोंथांमोना गोरलैयैनो मोननो हागोन। गलमरिस होननानै बुङोब्ला जोङो जेरावबो मोननो हायो, नाथाय बेखौहाय गोबां मानसियानो सिनायाबो जानो हागौ। आङो बेखौ सावगारियाव दिन्थिना होनाय जाबाय। नोंथांमोना बेखौ नायोब्लानो मिथिनो हागोन नैबेनो गलमरिसआ। आरो बेखौहाय इंलिसनि ब्लेक पेपार होननानै बुङो आरो हिन्दीनि बेखौहाय काली मिर्चबो होननानै बुंनाय जायो। बे गलमरिस फिथाइखौहाय नोंथांमोना फोरान आरो फोरानखांनायनि उनावहाय नोंथांमोना 10था गलमरिस एबा 10था गलमरिस फिथाइखौ लादो। बेखौहाय नोंथांमोना देग्लिदो दा। देग्लिनायनि उनावहाय नोंथांमोना सामससे घियावहाय लगायनानै बेखौ नोंथांमोना जानो हागोन। सानसेयाव नोंथांमोना खनसे फुङाव नोंथांमोना जानो हागोन आरो जुदि नोंथांमोननियावहाय बांद्राय एलार्जि दङब्ला नोंथांमोना बेखौ सानसेयाव खननैबो जानो हागोन। फुङाव खनसे आरो मोनायावहाय खनसे। बेखौ बाहायनायनि उनावहाय नोंथांमोना एसे दिननि उनफ्रावहाय नोंथांमोना आराम मोनगोन आरो नोंथांमोननि एलार्जिया लासैयै गालांगोन। नैथि फाहामनायनि राहायाव नोंथांमोना लानो हागोन जि निम बिलाइखौ नोंथांमोना थावजों एवदो। थावजों एवखांनायनि उनावहाय नोंथांमोना बे थावखौहाय नोंथांमोना गुसु खालामदो। जेब्ला गुसु जायो अब्ला नोंथांमोना बे एलार्जि जानाय जायगायावहाय नोंथांमोना बेखौहाय फुननानै लाब्लानो जाबाय। थामथि फाहामनायनि राहायाव नोंथांमोना बे राहाखौबो लानो हागोन। नोंथांमोना दुब्रि हाग्राखौ मिथियोना बयबो। बे दुब्रि हाग्राखौहाय नोंथांमोना दैयाव फुदुंदो। दैयाव फुदुंखांनायनि उनावहाय नोंथांमोना बे दुब्रि हाग्रानि जि फुदुंनाय दै बेखौहाय नोंथांमोना लोंनो हागोन। बेखौ लोङोब्लाबो नोंथांमोननि जि एलार्जिनि माननाय बेयो गागोन। आङो नोंथांमोनखौ बुंनो सानोदि नोंथांमोना हानायमानि बे गिबि एबा फार्स्टआव आं नोंथांमोननो जायखौ खिन्थादोंमोन बे फाहामनायनि राहाखौ लायोब्ला नोंथांमोना साबसिन जागोन एबा थाबै रिजाल्टखौ नोंथांमोना नुनो मोनसिनगोन। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना नैथि फाहामनायनि राहाखौबो नोंथांमोना लादेरफानो हागोन। मानोना बेयावहाय फुननाय आरो लोंनाय बेयाव मोननैबो थांगोन। नोंथांमोना बेखौ बाहायोब्लानो थाबनो नोंथांमोननि जि एलार्जि बेयो गागोन। एसेनोसै लोगोफोर, दिनैनि भिडिअखौहाय आङो बेयावनो दोनथ'नाय जाबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै भिडिअखौहाय लाइक खालाम आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलावहाय गोदानब्ला अन्नानै आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै हो। थेंक इउ फर वाचिं।